mondo na? Gagaबो mondo. Mama ya? Hai लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरफिनबाय दिनैनि गोदान ब्लगाव नै फैलायबाय फिसाजोआबो बाजाबाय डिउटियावहाय थफ्ला थफ्लि लानानै ओंखाम थफ्ला स' दिनैहाय आंनि हासबेन्ड मावनाय स्कुलावहाय माबा आरोना मा होनो क्लास 10 फोरनि मेट्रिक्स मेलानो स' बे क्लास 10 नि गथ'फोरा माने गोबां आइटेम्स मा रोङो बेखौ संनानै पेरेन्ट्सफोरनो जाहोनांगौ जाहैबाय आरोना स' आंबो सासे पेरेन्ट्स जाबाय नालाय आं मा नुहैनानै माखौ जानो लुगैयो नायदो नोंथांमोना दायो आं स्कुल खाथियावनो दङ नै स्कुलनि लामाखौबो नुदों जानांगौ आं डाबल केमेरा होखादों बेक एन्ड फ्रन्ट बेक साइडबो नुनो मोनगोन आरो फ्रन्ट साइडबो नोंथांमोना मोजाङैनो नुनो हागोन आरोना गोबां मानसि दङ नै स्कुलनि पेरेन्ट्सफोर Pani puri Bagus tuh. Hah? Oh. Makin udah sekolah. Gobaं manci dong nih. Ada makin. Benar na sekolah. Này trên playground. Playground của Bích Sắn Giang gì này? Dạ vậy. Ở đây có mà? Đây à? Hả? Hai. Hai. Cầm. Cầm. Ăn rẻ đi. Hello. Hả? Thằng bạn. Thằng nó sẽ đây á. Matrix Mela. Class 10 nih.
लोगोफोर दायो जोङो फैफिनबाय माने आंनाबो डिउटि टाइम जाबाय नालाय बेयाव थाबाय थानो हाया बेखायनो थाब गनायनानै फैफिनबाय आरोना मा जाखो मामा गस्लासो जाबाय नोङो जेबो जायासै हनै हा आयु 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 लोगोफोर दायो मोनफैफिनबाय जोंनि समायना बिउटिफुल लेडिस पार्लारखौ दे फै मामा फै आयो मेंबाय ओइ दरवाजा ओपन करो क्या कर रहा है तुम लोग ये खाएगा तो खा लो टिंकरेगा जानो phải đâu ngon nãy rồi dài à khơi ăn chan xe lên thôi dạ đi chưa phải cả tiếng mặt chứ school items video बानायनानै जेखौ नुवासै आंहासो भिडिअ'सो नुसिगोन दा जानोसो लुगैसिगोन न' अबे आंनि बेखौ सिङाव सोना दोनहरदो हुलुआथ' जेबो जायासै मामाया आंना गुलु मुलु फिसाजोआ दायो मोनफैबाय क्लिन खालामखांबाय नामा बिनानावमोन हा खालामखांबाय साफा नुदों माथो खालामखांबाय क्लिनखौ एसे मोसानाय सिबबाय साफा खालामबाय दायो खालामनोसै आं मुसिगोन दे जेबो नङा tinggal lagi. Oba, makan deh. Oh, biar jirai nak bilang ke? Biar jirai je. Ras. Mama hai le. Le. Mana? Hai le. Cái này đi ô nỉ, man sửa này le. Oh, này ama, ya ne, ya bo, da. Này le. Ini abu ya bunaydı, abu bunaydı. Ayo. Anay. Ini abu bursa mana bunaydı? Abu bursa ya, abu resmi. Isi bunaydı, naydı. Di naya. No. A B C D de. Kana? Di naya, kuy đâu punaya. Apa ya? Adin. Sure. Kuyo, ayo bisa sure. Hah? Sure berapa? Sure mama. Massage napa? Head massage. Hah? Face massage. Mokhang mana? Mama mah? Yang massage napa? Berat, moजां मोनो massage. दानिफ्रायनो head massage, face massage नांलायगौ Henderson. Moजां मोनदों मामा? Ha? Moजां? Okay. Thut, massage खालामजानायानो मा बिलाय